जोंनि मेन उद्देश्यआनो बेनो जानाखि जोंना डाइरेक्टर अफ हायार इडुकेसन आसामनिफ्राय दाख्लै नटिस फैदों बे नटिसाव लिरनाय दङ जानाखि जोंनि स्टुडेन्टसफ्रा जुदि नेक्स्ट सेमिस्टार बा थार्ड सेमिस्टार फिफ्थ सेमिस्टार सेकेन्ड इयार ओमफ्राय थार्ड इयार अफ डिग्री कर्स जुदि बिथांमोना थार्ड सेमिस्टार फिफ्थ सेमिस्टार एडमिसन लानायाव बिथांमोना जुदि BPL केटेगरिनि बा बिथांमोना इनकाम सार्टिफिकेट दं इनकाम सार्टिफिकेट दंसेयावबो माने बिसोरनि इनकाम सार्टिफिकेटआ इनभेलिड जाहैयो मानोना बे रिजल्यूशन जानाखि स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लानाय दं बाय लिरनाय दं कि जुदि बिथांमोना प्रिभियास सेमिस्टार्स बा सेमिस्टार एग्जाम होखांनायफ्राव एरियार दंब्ला बिस्रा फुल पेमेन्ट होनांगौ बिसोरनि BPL पेमेन्टआ बाहाय सोलिनाय नङा आरो बे BPL पेमेन्टखौ होआलासिनो बिसोर APL पेमेन्ट जानाखि फुल पेमेन्टखौ होनांगौ दा बेखौ जोंनि स्टुडेन्टफ्रा जों गनायनानै लानो हायाखै दा बेनि एगेन्स्टै जों बे दिनै रेलिखौ लानाय जादों जाहाथे गभर्नमेन्टआ बिनि सलिउसनखौ जोंनो थाबैनो होयो दा बेखौ जोंनो नांगौ आरो बे सलिउसनखौ दा बेनि थाखायनो बे रेलिखौ जों दिनै लानाय जादों आरो जोंनि मोनसे प्रब्लेमा बेनोबाव आरोबाव जोंहा जानाखि गुवाहाटी इउनिभार्सिटियाव 30%आवनो पास जायो दा जोंहा बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव पास जानो थाखाय 40% नांगौ दा एभारेज स्टुडेन्टसफोरा माने प्रब्लेम जायो बाहाय माने बांसिनानो जों रिजाल्टफोराव नुनो मोनो बिराद बुरजा माने बांसिनानो मेक्सिमामानो फेलखौ जों नुनो मोनो फेल माने बिसोरनि पेपार्सआव बेक थायो गासिबो बेकआव मोनसे मोननैयाव बेक फैखाथारो बेबायदि जों नुनो मोनो 30%सोल' पास जायो फुल पास माने फुल क्लियार जायो बिनि माखासे जानाखि 70%फोर दं बिसोर माने बेकआर फैयो दा बेबो जोंनि मोनसे मेन प्रब्लेम जानानै दं दा बेनिबो जोंनो सलिउसन नांगौ दा बेनि एगेन्स्टैनो जों बे दिनै रेलिखौ लानाय जादों बे जोंनि रेलियाव जोंनि बाहागो लाफैनो हानाय कलेजनि जाहैबाय नाराबारि गार्लस कलेज जनता कलेज क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज जोंनि कलेज बे थाबाय आरो जा साइन्स कलेज कमार्स कलेज बिथांमोनखौ लेंहरनाय जादोंमोन दासिमबो नुजाफैथ'वाखै जानो हागौ एसे लेट फैगोन नाथाय नुजाफैगोन बेखौ आं आसा थाबाय आरो really because we have known that in these past few days we have got one notice from the government of Assam. In this notice it has been written that students having arrear papers in the previous semester and if they want to take admission in the second year and third year of the degree course, that is third semester and fifth semesters, their income certificate or the BPL, it won't be valid because there it is written that those students having arrears, they have to pay full payment even if they are from BPL category. So against this unethical decision and unacceptable decision taken from the government of Assam, due to this we have taken this rally and I hope the government of Assam will give us a solution and I also request the Govt of BTR Education Department to please take this matter seriously and understand the problems of the students and please give us a solution within a short period of time. Thank you. নমস্কাৰ মই ইয়াতে ফ্ৰী ৱেইভাৰ স্কিমৰ অন্তৰ্গত যিবিলাক চৰ্ত আছে তাৰ প্ৰত্যাহ্বান কৰিব আহিছোঁ আমি সকলোৱে যেনেকৈ আপোনালোকে সকলোৱে জানে যে আমি আহিছোঁ সকলোৱে চৰকাৰী মহাবিদ্যালয়ৰ পৰা আৰু চৰকাৰী মহাবিদ্যালয়ৰ ভিতৰত যিমান শিক্ষাৰ্থী আছে তাতে মেক্সিমাম শিক্ষাৰ্থী ক'ৰ পৰা আহে ইমান ধুনীয়াকৈ ইমান ডাঙৰ পৰিয়ালৰ পৰা নাহে চবে আৰ্থিকভাৱে স্বাৱলম্বী হ'ব নোৱাৰে আৰু তাৰ অন্তৰ্গত যিখিনি চৰ্ত দিয়া হৈছে যে যিবিলাক ষ্টুডেণ্টৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ বেক পেপাৰ্ছ আছে তেওঁলোকৰ দিব লাগিব তেওঁলোকৰ টকা দিব লাগিব এডমিশ্যনৰ কাৰণে সেইটোক আমি প্ৰত্যাহ্বান কৰিব আহিছোঁ আমাৰ এটাই কথা যে ডাইৰেক্টৰ অফ হায়াৰ এডুকেশ্যন আৰু আমাৰ শিক্ষামন্ত্ৰী ৰনজ পেগু ডাঙৰীয়াই যাতে কিবা সলনি কৰে আৰু এয়াই আমাৰ কথা যে আমাৰ কিছু সমাধান লাগে আৰু এই সমাধানৰ এটাই কথা যে এই কিছু নিয়মে আমাৰ মানে শিক্ষাৰ্থীসকলৰ জীৱনত দুৰ্নীতি লৈ আহিছে আৰু সেইটোৰ কাৰণে আমি সকলোৱে প্ৰত্যাহ্বান কৰিব আহিছোঁ আমাৰ এয়াই কথা যে যাতে মানে গভৰ্ণমেণ্ট অফ আছামে কিছু মানে নতুন ধৰণৰ কিছু সলনি কৰে আৰু শিক্ষাৰ্থীসকলৰ বিষয়ে ভাবে ধন্যবাদ অফ হায়াर एडुकेशन बिनिफ्राय जेनाखि मोनसे रुल्स खालामना होबाय दा गभर्नमेन्टआ बेनो जाहैबाय जायनाखि जोंनि गभर्नमेन्ट कलेजाव जेसेबांनाखि फरायनायफोर दङ स्टुडेन्टसफोर दं बिसोरनि थाखाय मा खालामना होबाय जायफ्रानाखि बेक दङ प्रिभियास सेमिस्टारावहाय दा बिसोरो फुल पेमेन्ट होनांगौ आरो फुल पेमेन्ट होनांगौ माने जोंहा इनकाम सार्टिफिकेटजोंहाय BPL जों लाफानानै जोंहा फिसा खम जायो एराउन्ड जोंना 525 बिदियाव जायोमोन दा मा खालामना होखो जायफ्रानाखि बेक दङ बिसोरो फुल पेमेन्ट होनांगौ
4,000 सामथिं होनांगौ आरो दा बे टटेलि इनजास्टिस मानो होननानै बुङोब्ला जोंनि गभर्नमेन्ट कलेजावहाय टटेलि आउट अफ 100% 80%आनो जोंना मिडिल क्लास फेमिलि आरो गरिबफोर जाखायो दा बेफोरबायदि कन्डिसनखौ नायोब्ला जोंनि गभर्नमेन्ट कलेजफ्रावहाय ओरैनोबाबो फुल फेमिलिसासो फरायखायो बेकग्राउन्डनिफ्राय फैनानै फरायफैखायो दा बेबायदि कन्डिसनावबो जुदि बेबायदि गभर्नमेन्टनिफ्राय जेनाखि हायार इडुकेसननिफ्राय बेबायदि अर्डारा जुदि खालामनानै दा कन्टिनिउ सोलिगासिनो दंखायो नालाय दा बिदि खालामोब्ला जोंनि स्टुडेन्टफ्रा फाय फरायबावनो दा बे मोनसे सलिउसन बेखौबो नांगौ जोंनोहाय दा जोंबो ओरैनो जिरायनानै थाया जेसेबां मानि बिदि खालामबाय थागोन जोंबो ओंखारबाय थागोन जोंबो ओरैनो जिरायनानै थानाय नङा मानो होनब्ला जोंबो स्टुडेन्ट जोंहाबो स्टुडेन्ट्सनि राइट्स दङ जोंबो ओरैनो थानाय नङा दा आङो बेखौनो खावलायनोबो सानो आरो जेनाखि जोंनि हायार इडुकेसन डिपार्टमेन्टनि जेनाखि अफिसारफोर बिथांमोन दङ जेन' बिथांमोना जेन बेखौहाय जों जेन' स्टुडेन्टफोरनि जेनाखि खस्थ'फोर जेनाखि बेफोरखौहाय जेन' सलिउसन लाबोयिनि थाखायहाय मानो होननानै बुङोबा जोंनि गभर्नमेन्ट कलेज बायदियावनो एग्जाम्पल लायोब्ला आरो आदा जेरै सालाखाथि दं सालाखाथिनिफ्रायबो लायसग्रा गोबां मानसि दङ जेरैहाय ओरै धुबुरी साइडनिफ्रायबो दं बिराद गोजान गोजाननिफ्राय फैग्रा दं आरो बिराद गोजान गोजाननिफ्राय फैग्रा दं आरो दा बेफोरबायदिया गोजान गोजाननिफ्राय फैनानै हान्थिनानै जुदि बिसोर बायदियानो उइकआव बिसोर खनथाम खनब्रैल' फैनो हायोब्ला आरो जुदि बेबायदि फिसावहाय जुदि बिदि नांथाबनानै जुदि बिदि खालामनानै होयोब्ला अब्ला बिसोरबायदिया उइकआवनो खनसेल' फैगोन माथो मानावनो खनथाम खनब्रैल' फैगोन माथो आरो गभर्नमेन्ट कलेजजों प्राइभेट कलेजनि डिफारेन्सा मा फैखो बिदिबा बेबायदि गोबां सलिउसन बेबायदि गोबां सोंथि फैदों जोंनि स्टुडेन्टनि गेजेरावहाय जोङो बेखौहाय जोंनो सलिउसन नांगौ आरो आं मोनसे बेखौनो खावलायहरनो सानो जेनाखि जोंनि प्रेजेन्ट मानगोनां CM प्रमद बर' सार बिथांखौबो आं बे समाव खावलायनो सानो जेनाखि जोंनि बेफोरबायदि कन्डिसनखौ नुनानै जेन' सलिउसनखौ लाबोयो जेन' एक्सुवेलि जोंनो सलिउसन नांगौखाय जोङो बिथांखौबो खावलायो आरो बिनि लाइनजोंबो थांद्राया बाट जोङो हेफाजाब नांगौ आरो बिनिफ्रायबो दा जोङो बेखौनो खावलायो दाथ' ओरैनो 4,000 होनांगौ आरो कम्पालसारि खालामनानै होबाय माने कम्पालसारियाबो मा जायफ्रानाखि बेक दङ सेमिस्टाराव सिगांनि सेमिस्टाराव जेन'बा बेक थायोब्ला फुल पेमेन्ट होनांगौ आरो जाय माने ओरैबायदि फि वेभियार स्किम बे स्किमखौहाय दिहुननानै होदों हायार इडुकेसननिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय दा जायफ्रानाखि बे गैया बिनि थाखायल' फ्रि जागोन आरो कर्सआ दा बेखौ मारै गनायनानै लानो हाथावथाव बियो जानो हाथावा आरो जोंबोथ' स्टुडेन्ट ना बेफोरबायदि खोथा सोंलुआ फैयो आरो प्राइभेटआथ' जायाखै मानो होनबा बे गभर्नमेन्ट अफ आसामनिफ्रायसो अलरेडि हायार इडुकेसननिफ्राय डिक्लेयार खालामना होनाय जाहैबाय दा बेनिखायनो जोंनि लवार आसामाव बुंनो थाङोब्ला बेफोर कन्डिसना जेनाखि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बेफोरावबो आरो बेंटल कलेज बेफोरबायदियाव बिराद थासारि जानानै दं आरो दा जोंनि नैबे क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जेनाखि गभर्नमेन्ट कलेजेसफोर दङ दा बेफोरावबो बिराद प्रब्लेमा बेनो जानानै दं आरो जोंनो जास्टिस नांगौ बेनो आरो जोङो मेम'रेन्डामखौ जोङो डिसि सारनि आखायाव होगोन जेन' बेबो जेन' नायनानै एसे बिजिरो जेन' प्रब्लेमसफ्रा मा जामारदों मा जामाराखै आरो जोङो नैबे KDSनिफ्राय डिसि अफिससिम जोङो रेडि खालामगोन दा बेनो आरो बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ RC इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन जुदि नोंथांमोना
गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायलांनो हागोन।